दामानि गांसोबारि गामियाव माखासे जाफेरै गिथावना जाथाय जाबाय थादों। बे थांनाय दान मोनसेयावनो 7 मानसिनि जिउ गोमादों। जोबोद गोमोथाव आरो गिथावनायै बिसोरनि जिउ थांदों। सासेनि गोदै देहाखौ मोन्दों बिफां गोजौआव, सासेनिखौ मोन्दों अन्थाइयाव जाय खावसे देहाया अन्थाइ सिङाव हाबनानै दंमोन। गुबुन सासेनिखौ मोन्दों दैमानि गेजेराव जेराव थैनाय देहाया गसंनानै दंमोन। सासेनिखौ मोन्दों हा सिङाव जेराव खर'आ फबजाना दंमोन आरो बाथिया दंमोन गंसे दो सिङाव। एथ' फिसा दोआव बिदि एथ'ग्राब गिदिर देहाया बोरै हाबनानै थाखो रावबो मिथिया। बोरै बेफोर जाथाया जाबाय थादों दासिम रावबो मिथिनानै मोनाखै। मा जाबावगोनलै आदै, गामियाव माबा गिथावनासो जाबाय माथो। बिदि थानो हाबावगोन जानोलै बेयाव? आंथ' गारनानै थांनोसो खोमालै बे गामिखौ। बेखौनो गिबाय, बिसोरा थैनाय समानो जाखाबायमोन, बेनिखायनो थैबाय। बेयावलाय गेलेनाय बाथ्रा मा दंलै? गिनांगौलै आदै, नुवाखै बोरै थैनानै दंमोन? सोरबा मानसि अन्थाइ सिङाव बिदि हाबनो हायो नामा? थारैनो गामिखौ माबाफोर गाज्रि सायासो साग्लोबबाय खोमा। नोंबो जाम्बा खोथा बुङोलै। आजिखालिबो बे बाथ्राखौ फोथायो नामा? नों बांद्राय सानबाय थानाङा। मालाय पुलिसफोरा नायगासिनो मा जायामोन। जाबायदि थैना दंमोन, पुलिसफ्रा बेखौ माबा फाथा मोनगोनलै। आंथ' गाबोन फुङावनो ब्लड आबैनि न'आव थांना थानोसै। गामियाव मा गोमोथाव जाथाय जाबाय थाखो? अन्थाइ सिङाव हाबनानै थागुलायनाय बिदि बोरै जानो हाथावनालै? मानसिनिसो ना सोरबा मोदायनिसो खामानि जाखो बिलाय? सानबाबो सानख'नो हायि जाबायलै। ओइ आयं फिथिख्रिया बबेयाव थांनो नागिरखो? लोमजानाया हामखो ना माखो बिनालाय? जोबोद थाजिम मोजां नुथारदों माथो। ओइ आयं थाथ'लाय थाथ'। आयंखौ मोजां नुथारदों माथो। सानाय सुनायफ्रा हामबाय नामा? मोजां थाबायनो हाथारदों माथो। हामनायखायनोथ' बिदि थाबायबाय थादों आरो। आं थाबायनो हानायखाय नोंहा मेगन सादों नामा? आंलाय मानो मेगन सानांगौ जाखो? आंलाय मोजांसो मोनदों। बेसेबां गोबावनि उनाव बेरामा हामबाय आरो माबा गेसाव मोनामगासिनो। माबाफोर थैनाय दं बि? आंथ' जेबो गेसाव मोनामनाय मोनाखै। आंथ' गोथाव मोदोमनायसो मोनदों। बे बुरैया जाम्बि जाखो ना माखो? एथ' गेसाव मोनामदों। बिनि थाखाय मोदोमदोंसोनो। नै मोनामनायाबो खारबाय। बारजोंसो बुखारना मोनामफैदोंमोन खोमा। सोर जाखो? एसे हराव दर बुफैलाबायखो? उन्दुनाय सम जाबाय, गाबोन फै। थारैनो सोरमार? मा खेला मोनफैबाय थादों बेहाय? मानि दर बुफैबाय थादों? र' थांगौ र' बेथा र'। नोंनि बिखुंखौ बेतला होआबा आंनि मुंखौ सोलायना हो। माथो रावबोआनो गैया। बिदिब्ला सोर दर बुफैबाय थादोंमोन?
आयै आयै बोरै बिदि थैनाय थालाबायखो थारैनो बिखौबो सोरबा मोदायानो बुथारखादों जानांगौ मैया आं बुंनायाव फोथायाखैमोन ना दिनै गावनो थैनो गोनां जाबाय आं बे गामियाव थाला दानो आबैनि न'आव थांनोसै आं गिनाङालै सल्था नोंलाय माखौ एथ'ग्राब गिबाय थाखो अरननि जुनारासो बुथारदों खोमा बिदि जानला मोनला मोदाय फैनो हालाबायो नामा हनै आदामोन हाग्रायाव सोरबा दं जि गिथावनामोन आरो नोंलाय मा नुलायखो बै हाग्रायाव नुदोंमोन आं बै हाग्रायावनो जि गिथावनामोन औ हाग्रायाथ' मावदों माबा दंमारो खोमा बैयाव गैलालै गैला जों थैजोबसिगोन मोदाया जोंखौ बुथारजोबसिगोन गिख'आ माखौबा एथ'ग्राब गियोथाय सांग्रांथा मोसाफोरबो जानो हागौ फिथिख्रि आयं नोंसो नोंलाय बेयाव मा खालामबाय थादों माथो बेयाव सोरबा मानसि थैना दङनो बेखौनो नायनो फैदों आं नुबायना गाला आयं फिथिख्रिसो बेखौलाय नोंलाय मा गिथावना नुखो आं जोबोद गिथावना महर नुदोंमोन आदा थोद जाम्बा आयु जि गाज्रि सेवनाय मोनामखाबाय थौ बेयाव बारा थाजाया गामिनि मानसिफोरखौ खौरां होनोसै थौ आयं थौदो नोंसोर थौग्रो आंहा माबा खामानि दं बेयाव बे बुरिनायलाय मा खामानि दंलै बेयावलाय थाथोंलै बियो बेयावनो थौ जोंहा थांनोसै थौ मा जाखो गाला मा एथ'ग्राब जिंगा जाबाय थाखो जिंगा जानाय बाथ्रायानो आदा आं माबा दहाय नुनाय महरखौनो दाबो गोसोखांबाय थादों बिदि नांबाय थादों आंनि मेगन सिगाङावनो नुजाबाय थादों आं देहाखौनो मोजां मोनाखै बोरैबा मोनबाय थादों नों बांद्राय जिंगा जाबाय थादों बिनिखायनो देहाखौ मोजां मोनाखै आरो बै महर नुनायखौनो मानो सानबाय थानांगौ जाखो साया माया बोरैबा आयं फिथिख्रिखौ नुदोंमोन नों गोथैनि खाथियाव थानायखाय बिदि महर सानखांना लाबाय नों आं बेखौ साया माया नुवाखै आदा बियो आंखौ नायनानै मिनिदोंबो बिदि मिनिदों जे बियो आंखौ दानो बुथारगोन मा जानला मोनला बुंलाबायदों नों बिनि बाथ्रा सानबाय थानांला नों न'आव थांनानै उन्दुना थाहैदो गासै मोजां जाजोबगोन थां गथ'नि खेथ्र हाबबाय खोमा आरो गामियाव जाथायाबो गोमोथाव जागासिनो नालाय बे मैयानि गोथै देहायाथ' बबेयाव गोमालांखो बेफोरखौ सानै आंनोबो खर'आ बोरैबा मोनामलायबाय माबा लामा दिहुननांसिगोन नामा मिथिनो नाजानो नांगोन मानोथो बिदि जाबाय थादों बेफोरबायदि खोथाखौ बांद्राय सानबाय थानाङा नङाब्ला नोंहाबो खैफोद जागोन जा जादों बिदिनो जाबाय थानो हो आयंआ माब्ला फैखो मिथिस्लाबासै आं बागदाव खांलायलायबाय आरो मा जाबाय थानो होनांगौ गेसाव मोनामलायबाय मानो बिदि गेसाव मोनामफैलायखो आयं मोनामनाय मोनाखै नामा नों बहाथो मोनामदों आंथ' गोथाव मोदोमनायसो मोनदों बे बुरिया मा जामारखो नै माथो मोनामनायाबो खारलायबाय बे बुरियानो मोनामदों खोमा बिनिखायनो बे खाथियाव थाब्लानो जि गेसाव मोनामो सानबेसेबा जाखो दुगैया सि साला बि सासे दुथां जिउमाया बबेयाव थाखोमाना थाहैखो मानो बिखौ आं नायखांना नायगिरनो हायाखै थारैनो बियो सोरनिबा सोलेरावसो दं थारैनो बियो गोबां मानसिखौ बुथारबाय जानो हागौ बिनि गोहोआबो बांबाय जानांगौ बेनिखायनो बियो आंनि आखायाव फैयाखै सानबेसे खारग'गोन नों खेबसे आंनि आखायाव फैनो हो नोंखौ ओरैबायदि साजा होगोन आं आरो माब्लाबा नों बिदि खारनो सानखांनाय नङा
जेने थेने बेनिफ्राय बारग'नो हाबानो जाबाय। गामियाव मोदाय हाबबाय होनब्लाबो रावबो फोथाया। साफा साफा थैजोबथोंसै, आं बे गामियाव माब्लाबा फैला। बुरिया खिफिनासो गालांखो ना माखो? जि गेसाव गेसाव मोनामबाय। सालि बुरिया गेसाव जानानै गेसाव खिफिदों। सलथाया गांसोबारि गामिखौ गारनानै थाङो। गामियाव दासिम साद' मानसिनि अबथाया जिउ गोमादों। थेवबो गांसोबारि गामिनि रायजोफ्रा जेबो थिरांथा लायाखै। गामिनि खावसेनि बारा सुबुङा बिदि मोदाय दावदायखौ खोमसि फोथायनायसो सानो। हर खोमसि जालाङो। गाला ओइ गाला फैदो गाला जोंहा थांसै। फैदो गाला बियो नोंनि संसार नङा। फैदो जोंहा जोंनि संसाराव थांसै। फैदो गाला फैदो। आयु मा बायदि सिमांमोन। मानो बै महराल' खनले खनले नुजाबाय थादों आंनि सिगाङाव। मा खालामबावगोन आं दानिया? दसे बायजोआवनो जिरायहैनोसै आं। हाबाब बे गालायालाय मानो खारलांखो? मा जाखो? रैसुमै मा जाखो? मानो खारलाबायखो? गालायाबो खारलांदों। माबाफोर जादों नामा? गालाया मा गोब्रामलाबायगासिनो। माबा थैनो ओंखारलाबायदों। सोरबा बेखौ होसोदोंनो। दैमायाव बाज्रुमना थैनो नागिरदों। मा खालामनो नागिरखो बेलाय? ओइ उरखाव थलायथौ, बेखौ थाबनो हमनो नांगोन। थौ। अरगेंजों उरखावजों खारलांनायसै गालाखौ हमहैनो। गालाया जोबोर गोसोयै खारलांबाय थादोंमोन। अरगें मोनाबो गोख्रै खारनानै गालाखौ हमनो नागिरबाय थादोंमोन। बिदिनो एसे गोजान थांनानै गालाखौ अरगें आरो उरखावा हमनानै लायो आरो अरगेंआ गालानाव सोङो, ओइ गाला मा जादों नोंहा? मानो बिदि खारबाय थादों? मानो थैनो नागिरखो नोंहा? आंखौ थांनो हो आंखौ, नङाब्ला बियो आंखौ जागोन। थैनो हो आंखौ, नङाब्ला बियो आंखौ जागोन। सोर जागोन नोंखौ? सोर नोंखौ मा खालामदों? आंखौ थैनो हो आंखौ। आं बेयाव थाला। थैनो हो आंखौ। उन्दुलांबायसो माथो बिलाय। थारैनो मा जामारखो बिहा? अरगें एसे गाज्रि बारसो नांदों खोमा बिहा। दाख्लै बै बोराय थैनायनिफ्रायनो बिदि माबा माबि महर नुनाय जागासिनो। खेबसेसो अजानाव लांबा हामगौमोनदां। नों थार बाथ्राखौनो बुंदों। गाबोननो बिखौ अजानाव लांनो नांसिगोन। दायो थौ थिखांदो बिखौ। दसे उन्दुथोंसै, न'आव लानानै थांनायसै। अखानायै फुङाव अरगेंआ खोनानो मोनो गालाया गावखौनो बुथारना लाबाय। बिफाङाव दौलें लागायना लाबाय। बियो खारै खारै थाङो आरो नुयो गालाया गैमारला। मानो बिदि खालामना लाखो बियो? माबा जादोंमोन? गावखौनो फोथैना लाबाय। जों गोबाव खालामबाय। बिखौ जों मैयानो अजानि खाथियाव लांब्ला मोजां जागौमोन। सोरबा बेखौ होसोबाय थादों बुंबाय थाखादोंमोन। उरखाव, जों बिदि थाबाय थाब्ला जानाय नङा। माबा मोनसे खालामनांसिगोन। थौ जों दानो अजानि खाथियाव थांनानै नायनोसै। बिदि थाबाय थाब्ला जानाय नङा। नों थार बाथ्राखौनो बुंदों। बै फिथिख्रि आयंआ बेयावलाय मा खालामबाय थादों? बिहा खामानि दामानि गैला नामा? बेरायबाय थानायल' नुयो आं। दाख्लै हर गेजेर मानि थाबायलाबायबाय थादोंमोन। बिहा रावबो गैला नालाय न'आव थाबाय थानो बायो खोमा। बिनिखायनो बेरायथिंबाय थायो। बिनि खाथियाव थांला जों। दा नङाब्ला जि गेसाव गेसाव मोनामगोन। थौ जोंनि खामानिखौ मावहैनोसै। अरगेंजों आरो उरखावजों दानिया हरलेब अजानि खाथियाव थांनायसै आरो अजानो खिन्थानो लानायसै बोरै मा जादोंमोन। अजायाबो बिसोरखौ बुंनायसै, नोंसोरो जा खोथाखौ बुंदों बेखौ खोनानानै मिथिनो हाबाय दे बेयाव थारैनो सोरबा माया गोनांनि खामानि जानो हागौ। आं दाथ' जेबो खालामनो हानाय नङा। नोंसोरो गाबोन फुङाव फैबाव, अब्लानो आं नोंसोरनो खोन्थागोन बोरै मा खालामनांगौ।
थाबनो खालामब्ला मोजां जागौमोन खोमा दानो माबा मोनसे खालामदो गोबां बेसादनि गोनांथि जागोन बेनिखायनो बेसादफोरखौ बुथुमना लाग्रोनांगोन नोंसोरनि बुंनाय बादिब्लाथ' बियो साधारन जानाय नङा बेनिखायनो नोंसोरो गाबोन फुङाव फै जागोन दे बिदिब्ला जों गाबोन फुङावनो फैनोसै दायो आङो एसे हमदांनो मोनदों थारैनो बियो बे लामाजोंनो थांदों जानो हागौ बेखौ आङो जेरैबाबो हमथारनांगोन दासिम साबैसेबा दाय गैयि सुबुंखौ बुथारखो बियो आं गोख्रै थांनांसिगोन अखानायै फुङावनो खोनानो मोनबाय अजा खरलेबा बे बुहुमाव गैला हरावनो मा जाखो थैनानै थाबाय फुङाव अर्गेंमोनखौ लिंहरदोंमोनसो हरावनो थैनानै थाबाय जोबोद गिथाव बाथावनो अर्गेंजों उरखावजों खरलेब अजाखौ नायनानै फैदोंमोनसो बेयावनो बिसोर खोनाबाय गामिनि अनजालुआबो गावखौनो बुथारना लाबाय मा जाबावगोनलै उरखाव बिदि जाबाय थाबा माथो गामिनि मानसिफ्रानो जोबस्रांलांगोन अजा सासे हमदोंमोन बिबो थैबायसो आरो दिनै अनजालुआबो माबा साया माया नुबाय थादोंमोननो जेरै गालानि जादोंमोन ना बिदिनो जादोंनो गामियाव माबा सावनांनाय बायदिसो मोनबाय आं दाउ अमा थैनाय बायदिसो थैलागासिनो मानसिफ्रा मा जागोनलै बिदिब्ला मिथिला मा जागोन आरो मा खालामनाया हामगोन गामियाव मिटिं मोनसे लानायानो मोजां जासिगोनदां माबा मोनसे लामा दिहुननांगोन औ मेल खुंनायानो गाहाम जासिगोन आंहा खामानि एसे दं आं थांनोसै उनाव मोजांनो सावरायबावनोसै थारैनो मा जामारदों गामियाव सोर बिदि खालामगासिनो माबा गेसाव मोनामफैलायबाय आयं फिथिख्रिया खाथि खाला दं जानांगौ आयं फिथिख्रि र' बे आयं फिथिख्रिया जेब्लानिफ्राय थाबायनो हानाय जादों बिनिफ्रायनो बेफोर जाथाया जाबाय थादों आरो बियो एसेबां बोसोर जाबोबाय थाबायनो हायाखैमोन नाथाय बियो हरखाब बोरै थाबायनो हाग्रा जाखो आरो जेराव थैनाय थायो बेयावनो बिखौ लोगो मोनो थारैनो बिनो माबा खालामबाय थादों जानांगौ बेफोरनि आन्दोआव आयं फिथिख्रिनि आखाइ गैयाथ' बे आयंनि सायाव एसे नोजोर लाखिनांगोन अर्गेंआ दानिया आयं फिथिख्रिनि सायाव जोबोद नोजोर लाखियो सानसे बियो आयं फिथिख्रिनि खिथुनो थाखुमा थाबाय थायो नाथाय बियो जेबो सुलाद मोना बिदिनो हर जाबोयो थेवबो अर्गेंआ थाखुमानानै थाबाय थायो दिनै बियो जेरैबाबो फिथिख्रि आयंनि गुमुरखौ मिथिनासो गारगोन सानबाय बिदिनो हर गेजेर जायो फिथिख्रि आयंआ दायो हाग्रा फारसे आगान सुरो अर्गेंआबो आगान सुरो फिथिख्रिया हाग्रा गेजेराव मोनहैयो अर्गेंआबो खिथु नाथाय हरखाब फिथिख्रि आयंआ बबेयावबा गोमोरलाङो अर्गेंआबो जेबो हमदांनो हास्लाबा हाबाब हरखाब बबेयाव गोमाखो मोख्रेबगासिनो गोमाबाय माथो थारैनो मा मैयालै हाग्रानि एथ'ग्राब गेजेराव बेबो हर गेजेराव मा खालामफैदों बे आयंआ बेयावनो बबेयावबा दंखायो बि नागिरनां र' ओइ सोर नोंलाय बे हर गेजेराव बेयाव मा खालामबाय थादों नोंसो बेयाव मा खालामदों नोंखौथ' बेयाव सिगां नुफेराखै आं बेयाव आंनि आयंखौ नागिरबोदों बे हर गेजेराव आयं नागिरनाय थारैनो नों जोबोद जाम्बा खोमा माबा थां नों बेनिफ्राय बेहाय सासे मदायसो दं नोंनि आयं गैया थां गोख्रै थां नों बेनिफ्राय आयंखौ आं बेयाव हाबबोथारनाय नुदों बेयावनो बबावबा दं दामानि गामियाव गोबां बायदिसिना जाथाय जागासिनो आंनि आयंआबो हरखाब थाबायनो हाग्रा जाबाय बिनिखायनो माबाफोर सुलाद मोनो सानना आयंनि उन फैदोंमोन आं सुलाद लानो फैदों ओइ गथ' नों आं गैयाबा थैसिगौमोनसो बेयाव सासे मोदाय दं जायनि मुङा मोहिनी बेनो नोंसोर गामिनि मानसिफोरखौ बुथारबाय थादों जों गामिनि मानसि थैनायखौ माबोरै मिथिगोन नों आं गासै मिथिजोबो आरो नों जायखौ आयं होनबाय थादों बियो नोंनि आयं नङा बियो मोहिनी मोदायसो बेखौनो आं हमनो फैदों नोंनि आयंआ थैनाया दान मोनसेयानो जाबाय मा होनलाबायदों नों बिथ' मोजाङानो दं माथो आंजोंबो रायलायो बियो नोंनि आयं नङा नोंनि आयंनि देहायाव हाबनानै दङ बियो नोंनि आयंनि सेलेरा सेवजोब्बाय थेवबो मोहिनीया बिनि सिङावनो दंबाय थायो गथ' नों दानो बिनिफ्राय खारलांदो नङाबा नोंहा खैफोद जागोन बिनिखायनो जोबोद गेसाव मोनामो बिनि बाथ्राया थारमार नामा मा सानबाय थाखो खारदो माबार सादे मोहिनी नों बेहायसो दं नोंखौ दिनै आं मा खालामगोन नायबाय था मोहिनी नुजाफै खाथियाव नों
बे सेवग्लाबनाय सोलेराव मा खालामबाय थादों नों गोख्रै ओंखार अजा रुपसिं नों आंखौ हमनो फैलायबायना नाथाय नों आंखौ बे बाराव हमनो हाया आंनाव ओरैबादि गोहो फैबाय नों हमदांनो हाया थामफिनाव जेसेबां बोलो फैब्लाबो बियो मैदेरखौ फेजेननो हाया नों जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय बे खेबाव नों जोबोद गिदिर साजा मोनगोन जोबोर मिनिथाव बाथ्रा बुङो नों बे बाराव नोंसो थैगोन आरो सुबुं माहारिया आंनि आदार जागोन नोंथाङा बिखौ हमनो हामारबाय दाथ' बियो उदां जानाय नंलाना बियो माब्लाबाबो उदां जाला आं नोंनियाव निमाहा बियो नोंसोर गामिनि गोबां मानसिया जिउ खोमानो गोनां जाबाय बेखौ आं ओरैबायदि साजा होगोन फिन आरो माब्लाबाबो खारनो साहस खालामनाय नंला बियो थादो आं थांनोसै बिखालिनिफ्राय गामियाव फिन आरोबाव बिदि जाथाया जाफिनासै नाथाय जालांनाय जाथायफ्रा दुखुनांथाव जारिमिन महरै थालांबाय बयनिबो गोसोआव